माहारियारि पार्कआव बेरायफैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रायमना माहारियारि पार्क सेराव गोदानै आर्याम रिसर्ट एन्ड फार्म मुंनि गंसे रिसर्ट बेखेवबाय। रायमना दावबायारिफोरनि सुबिदाखौ नोजोर लाखिनानै गसाइगावनि आयुनि बसुमतारीनि नाजानायजों रायमना माहारियारि पार्क सेराव थानाय खासिनाला गामियाव गोदानै आर्याम रिसर्ट एन्ड फार्म मुंनि गंसे गोदानै रिसर्ट बेखेवनाय जाबाय। बे रिसर्टआव नोंथांमोना गुबुन गुबुन रोखोमनि जानाय लोंनायजों लोगोसे थाग्रा आरो उन्दैफोरनि गुबुन गुबुन गेलेग्रा सुबिदाखौ मोननो हागोन। बे रिसर्टआव नोंथांमोना गुबुन गुबुन रोखोमनि जानाय लोंनायजों लोगोसे थाग्रा आरो उन्दैफोरनि गुबुन गुबुन गेलेग्रा सुबिदाखौ मोननो हागोन। बे रिसर्टनि सोमोन्दै गोबांसिन मिथिनो थाखाय नोंथांमोना 6900922207 6900922206 जानबुं नम्बर एबा आर्याम रिसर्ट एन्ड फार्म वेबसाइटआव जगाजग खालामनो हागोन। जोंनि रिसर्टनि नामा जाहैबाय आरण्यम रिसर्ट एन्ड फार्म। फार्मखौ जोङो बेनिखायनो दोनदों जे जों बिभिन्न रोखोमनि फिथाइ सामथाइ बेफोरखौबो गायफैदों आरो जों फुलिबो दङ जोंनावहाय, बेखायनो आरण्यम रिसर्ट एन्ड फार्म नाम दोननाय जादों आरो। जोंनि रिसर्टआ जाहैबाय खासिनाला थेर'खाम्फा होननानै बुङो। रायमना नेसनेल पार्कनिफ्राय लेफ्टथिं फैनानैहाय 4 किल'मिटारसो रिच वाटार पार्कखौ बारबोनांगौ आरो 4 किल'मिटारसो जायो। दिनै बेखेवनाय जाबाय। दिनैहाय 2 डिसेम्बरावहाय जों बेखौ बेखेवबाय आरो जों बयखौबो खावलायो जे जोंखौ सापर्ट हो। जोंनि फेमिलिनि एक्चुअलि हाजबेन्डनि दिनै हाजबेन्डनि जानानै आं बुंगासिनो दङ। बयबो फैनानै बेवहाय दान्दिसे सम बेरायफैनो हागोन। गथ'फोरनि चिलड्रेन्स पार्क दं बा संकसआवहाय थाङोबा बेरायहैयोबा बा नोंसोरो माबा नेसनेल पार्कआव बेरायफैयोबाबो बेवहाय फैनानै जानाय लोंनाय दसे जिरायनाय रेस्ट लानाय बेफोरखौ खालायफैनो हागोन आरो। बेवहाय गासिबो दं, चाइनिस, इन्डियान, ओमफ्रायहाय कन्टिनेन्टेल, ओमफ्रायहाय आरोबाव जोंनि लकेल डेलिकेसिबो दं। जोंनि साम', अनला, नारजि गासैखौबो मोनजागोन। ओमफ्राय आरो बाहेरा देशनि जुदि माबा लुबैयोबा जोंनाव बेनिबो फेसिलिटि दं, सेफबो दंखायो जोंनाव। थानायनि सुबिदाबो दङ। थानायनि सुबिदायाव जोंनाव दा रुम 3 दङ। मोननैयावहाय आरो जों लुगासिनो दङ। मोननै रुमा जाहैबाय माबा डाबल रुम, ओमफ्रायहाय आरो मोनसे रुमा जाहैबाय डिलाक्सखौनो होनसै ना, बेखौ ना मा होनो, डिलाक्स रुम होननानै बुङो। बेवहाय मोननै डाबल बेड दङ। बेवहाय गिदिर फेमिलियाबो थाफैनो हागोन बा लोगोफोर ज' ग्रुप लानानै फैयोबाबो ज' थानो हागोन आरो बेवहाय। ओमफ्राय जोंनाव माबाबो दङ, टेन्टनि फेसिलिटि दङ। टेन्टफोरखौबो नोंसोरो एभेल खालायनो हागोन आरो फ्रि वाइफाइबो होनाय जागोन। दिनैथ' दाबोनो नै सालु जाथ'वाखै, माने जों सुरु खालामगासिनो दं। फ्रि वाइफाइनि फेसिलिटिबो दङ जोंनावहाय। बुक खालामनायनि थाखायहाय फन नाम्बार दङ जोंनि वेबसाइटआव, आरण्यम रिसर्ट एन्ड फार्मावहाय बेवहाय फन नाम्बार होनाय दङ। बेवहाय नोंसोर बुक खालामनो हागोन वेबसाइटनि गेजेराव।